गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ आसामाव मोनफैबाय। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ दिनै लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल उरां गाथोना उरां जाहाजजों आसामाव मोनफैबाय। बिथांखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि अजन्ता नेवं, रन्जित कुमार दास आरो बिजेपिनि रायजो आफादगिरि भबेश कलितामोना बरायहैयो। गसाइगावआव गोबां बिबांनि आयेननि बेरेखा दंफां हमनो हादों। आसाम बेंगल सिमानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पुलिसनि मोनसे हानजाया थांनाय 24 मे खालि श्रीरामपुराव थानाय माहारि राजा लामा 30 नङाव इउपि 21 CN 8322 नम्बरनि गंसे ट्राकखौ सिग्रोमनायाव गोबां बिबांनि आयेननि बेरेखा बुरमिस दंफां हमनो हादों। खौरांनि बायदिब्ला हमनो हानाय आयेननि बेरेखा बुरमिस दंफांजों लोगोसे ट्राक गारिखौ सिमलतापुर पुलिस थानायाव लानानै थांदों। बे हमनो हानाय आयेननि बेरेखा दंफांनि बेसेनखौ 20 लाख रां जागोन होननानै मिथिनो मोनबावदों। दायनिगिरिया गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। नंखाय सना फालांगिरि माफिया आस्कर आलीआ पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय। SI जन्मनि राप्पानि जिउ खहा जानायनि उनाव आसामाव नंखाय सना आरो नंखाय रां बिलाइनि हेंथायै नायबिजिरनाय हाबाफारिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों, जेराव दिनै बे नंखाय सना फालांगिरि माफिया आस्कर आलीआ लखिमपुर पुलिस थानानि पुलिस मावफारियाफोरनि आखायाव गावखौ गथायदों होननानै खौरां मोन्दों। असि मनज राजबंसिखौ सासपेन्सन खालामबाय। SI जन्मनि राप्पानि केसजों सोमोन्दो थानाय नगाव सदर थानानि असि मनज राजबंसिखौ सासपेन्सन खालामबाय। जन्मनि राप्पा थैनायनि जाथायखौ लानानै नगावनिफ्राय आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव दैथायहरजाखाबायमोन असि मनज राजबंसिया। बाक्सानि तामुलपुराव खुंजानाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि खौरांगिरि मावबादायाव बाहागो लानानै एबसुनि गाहाय नेथारि कनिन्द्र बसुमतारिया खौरांगिरिनि मोगा-मोगियाव गोनांथार बिबुंसार होदों। बिथाङा आलासि महरै बाहागो लाहैना बुंदों दि जों बबामोन, नाथाय दा बर' लाइमोनफोरनि नाजानायजों बर' खौरांगिरि सोरजिनो हानायनि उनावसो गासैबो बिथाङा जौगासारनाय फैदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों मोनसे हादरखौ जौगाहोनो थाखाय खौरांगिरि नांगौ जायो होननानै। बिलासिपारायाव दुंहाव थासारि। थांनाय हरनि समाव सिनाय मोनै दुथाङा सासे लाइमोनखौ गुलि गावना बुथारो। बिलासिपारा अर नम्बर 8 नि बट्रेरतल बैरबगन्जआव गिख्रंथाव जाथाया सोमजियो। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा बिलासिपारा पुलिस थानायाव थाना घेराव खालामनानै दुंहाव थासारि सोमजियो। बिलासिपारानि फाराथिया थानाय न'आवनो बासेर आलीखौ सिनाय मोनै दुथाङा गुलि गावना बुथारो। जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरना दायनिगिरिखौ साजा होनो दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव महकुमानि जानालिगाव गामिनि खान्थालु नार्जारिया गावनि बिसि बिहुला नार्जारि आरो 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ लानानै बोसोरनै सिगां गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन। फोरमायनाय बायदिब्ला राजस्थानाव थांनाय 19 मे अक्ट'आव न'आव फैफिननो होननानै लाहार फाहार खालामदोंमोन न'खरा। नाथाय 19 अक्ट'आवनो सिबायनो होननानै ओंखारलांदोंमोन खान्थालु नार्जारि बिसि बिहुला नार्जारिया। नाथाय बै सानखालिनो गावसोरनि थाग्रा खथासिम फैफिना लासे कार्बि आंलंनि किरेन मुंनि सेंग्राजों गावनि गथ' आरो फिसायखौ गारनानै खारखोमायो बिहुला नार्जारिया। खनले खनले फन खालामनायावबो फिसायनि फन दिखोआखै होननानै फोरमायदों फिसाय खान्थालु नार्जारिया। उनाव कार्बि आंलंनि किरेन मुंनि सेंग्राजों खारबाय होननानै मिथिनो मोनना हाजारसे नागारसेयाव मोननो हायाखै होननानै फोरमायदों फिसाया। सोरबाफोर नुयोब्ला 9054488742 आरो 9664523516 बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय न'खरा खावलायहरदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै उत्तराखन्डआव गिबि खेबनि थाखाय वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेन बेखेवबाय। गोदानै बेखेवजानाय बे वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनआ देहरादूननिफ्राय दिल्लीसिम खारगोन। फैगौ 29 मेनिफ्राय बेखेवजानाय ट्रेनआ बयनिबो थाखाय कमार्शियेल खारगोन। आसामनि बङाइगाव जिल्लायाव बिगोमा गैयै बेगफोरजों लोगोसे गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादों। थांनाय 22 मे खालि आसामनि बङाइगाव जिल्लानि निउ बङाइगाव रेल स्टेशनाव 15087 नम्बरनि गंसे रेल दाबायाव गासै मोनद' बिगोमा गैयै बेगफोरखौ बोखांनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे बेगफोरनि सोमोन्दै खौरां मोननानै रेलवे प्रोटेक्शन फर्स RPFनि मोनसे हानजाया नायबिजिरनायनि उनाव बे बेगनिफ्राय गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादोंमोन, जायनि बेसेना गासै 1.50 लाख रांनिबो बांसिन जागोन। बिनि उनाव बे बेगफोरनि बिगोमाखौ नागिरदोंमोन, नाथाय गावखौ बेगफोरनि बिगोमा होननानै रावबो सिमान लायाखैमोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव गिलु बालु सिखावनि उदखार। थांनाय हराव क'क्राझार सोहोर रुपाथि नोगोरनि गंथाम बर' न'खराव सिखाव हाबनानै सना, मबाइल, गोदोनि थाखा गोथां गासै 2 लाखसोनि मुवा खावनानै लांदों।
सिखाव खावनायखौ लाना ओनसोलाव गोजोननाय गैयै थासारि सोमजिदों। जाथायनि सायाव पुलिस बिफानखौ नायबिजिरनो सिखाव खावजानाय नखरा खावलायदों। बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा जाबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि मन्दिराव बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय दाफुंनानै होजानाय बानजाय आफादनो बिबानखौ जयग होनानै गथना होयो। मख'नो गोनांदि बानजाय आफादखौ थांनाय 14 मेआव सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिराव सुकुराम ब्रह्मनि आफादगिरि आरो सरान बसुमतारिनो गाहाय नेथारि बिबानखौ होनानै दाफुंनाय जादोंमोन। फगिराग्राम बियाबनि पाटगाव पिएचडिसि मावखुलि लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार जिल्लानि फगिराग्राम बियाबनि पाटगाव पिएचडिसि मावखुलि लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननानै लुफुंनाय खामानिखौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बिनि उनावनो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ पाटगावआव शंकर राजन भवनाव ओनसोलनि आइजोफोरजों सावरायलायनानै बिसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खोथा होयो। क'क्राझारनि सुदेमपुरियाव थानाय गांजेमा बाजार जेदियाव मैया आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालखौ बेखेवबाय। थांनाय 12 मे खालाराव डाक्टर निजोम महिलारि बिथांनि सामलायनायाव आइ आफा एमबि इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक सोलोंसालिखौ बेखेवनाय उनाव दिनै बे सोलोंसालिजोंनो लोगोसे आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालखौबो क'क्राझार सोहोरनि गांजेमा बाजाराव बेखेवबाय। मैया सानजौफु समाव हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आसामनि बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म बिथाङा बे आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालखौ फिथा सुनानै बेखेवनानै होयो। मख'जाथावदि बे गोदानै बेखेवनाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोबां रोखोम बेरामनि फाहामथायनि खाबुखौ मोननो हागोन आरो बेयाव 24 घन्टा डाक्टार लोगोसे फाहामथायनि खाबुखौ मोननो हागोन। आसामनि बिजामादै जाबाय बलिउड एक्टर आशिष विद्यार्थीआ। मुंदांखा फावखुंगुर आशिष विद्यार्थीआ आसामिस हिन्जाव रुपाली बरुवाखौ जुलि खालामबाय। मख'नो गोनांदि बोराय बैसोआव आशिष विद्यार्थीआ रुपाली बरुवाखौ जुलि खालामनाय जरा-जुलि सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जिआरपि आरो सिबिआइआ ब्रह्मपुत्र मेल 15657 नम्बरनि दाब्बानिफ्राय हाथियार मोननो हादों। गभर्नमेन्ट रेलवे पुलिस जिआरपि आरो सिबिआइ सेन्ट्रेल इनभेस्टिगेशन ब्युर'नि मोनसे हानजा दिनै बङाइगाव रेल स्टेशनाव ब्रह्मपुत्र मेल ट्रेननि गंसे दाब्बानिफ्राय गंसे पिस्तल लोगोसे माखासे गुलिफोरखौ बोखांनो हादों। सिबिआइनि एएसआइ दिगम्बर देखा आरो जिआरपिनि हानजाया सिग्रोमनानै हादराव बानायनाय गंसे पिस्तलजों लोगोसे गरजि गुलिखौ कस्ट नाम्बार S5 आव थानाय मोनसे बेगनिफ्राय मोननो हादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै सानै सुबुंखौ हमनानै माखासे नायबिजिरनाय हाबाफारिखौ लागासिनो दं होननानै खौरां मोननो हादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।